खुलुमबाय बियो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दङ रिजर्ट पलिटिक्सआव हाग्रामा महिलारि बिपिएफनि गासैबो बिजाथिफोरखौ क'क्राझारनि हटेलाव दोनगोन। पद्मश्री कामेश्वर ब्रह्मआनो 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था। बिजेपिआ कंग्रेस आरो इउडिएफनि गोबांसा बिजाथिफोरखौ फोनांजाबदों। आसाम सोरखारा मोनथाम गोदान कर'ना प्रट'कल फोसावदों। आसामाव टाटानि साहा बागिचाखौ बन्द खालामनो आलफानि हुमखि। आसाम सर्व शिक्षा अभियानाव 200 कौटि रां जाख्ल'नायनि अजद। बिजापुर एनकाउन्टारनिफ्राय हमना लाखिनाय कब्रा कामान्ड'खौ नक्सालफ्रा उदां खालामबाय। जम्मु काश्मीराव सा उदखारि जिउ खहा। सचिन तेन्डुलकारा कर'नानिफ्राय उदां जाबाय। सनु सुदआ फिन कर'ना गाग्लोबनायखौ लानानै जिंगा। दानिया आबुं रादाब। बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि, इउपिपिएल आरो जेएसपि दोलोआ बाहायनाय आदब खायदाखौ बे खेबाव हाग्रामा महिलारिया बाहायदों। बिधानसभा बिसायख'थिनि उनावनो हाग्रामा महिलारियाबो रिजर्ट पलिटिक्स खालामनो सिगांदों। बिजेपिनि हर्स ट्रेडिंखौ गिनानै आरो बिपिएफनि बिजाथिफोरखौ हर्स ट्रेडिंनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बे आदबखौ बाहायदों। बिजेपिनि बिथिंनिफ्राय महाजोतनि गोबांसा बिजाथिफोरखौ फोनांजाबनाय खौरांखौ मोननायनि उनावनो हाग्रामा महिलारिया गावनि बिजाथिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे थांखिखौ लादों। फोथायथाव सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिधानसभा बिसायख'थिनि बिपिएफ दोलोनि गासैबो बिजाथिफोरखौ दिनै हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थांनो बिथोन होदों। बिपिएफनि गासैबो बिजाथिफोरखौ क'क्राझारनि हटेलावनो दोननाय जागोन। बबेखानि बिजाथिफोरजों हाग्रामा महिलारिया मेल जथुमनायनिबो बाथ्रा। बिपिएफनि गासैबो बिजाथिफोरखौनो गोबाव समहालागै एबा बिसायख'थिनि फिथाइ फोसावजासिम क'क्राझारनि हटेलावनो सोनानै दोननो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नाथाय हाग्रामा महिलारिया दोलोनि बिजाथिफोरखौ सानबेसे क'क्राझारनि हटेलाव दोनगोन बिनि बागै बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मिथिनो मोनाखै। बर' थुनलाइनि गागि लिरगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री कामेश्वर ब्रह्मनो 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था फोसावदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थानि थाखाय पद्मश्री कामेश्वर ब्रह्मनि मुंखौ सायख'यो। फैगौ 18 एप्रिल खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव खुंजानो गोनां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ पद्मश्री कामेश्वर ब्रह्मनो गथायनाय जागोन होननानैबो ट्रास्टआव फोरमायदों। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था होनायनि हाबाफारिखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ थांनाय 2018 मायथाइयाव जागायजेनदोंमोन। 2018 मायथाइनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो साफा साफा गेदेमा सुबुं गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था मोनगिरि सुबुंनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बिथिंनिफ्राय गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ, इन्दिनि जोमग्रा सि आरो नोगोद 50,000 रांबो होनाय जायो। 2021 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया जोबलांबाय। बे समाव बिसायख'थिनि भट साननाय खालार 2 मे खौल' नेनानै दङ। नाथाय बे समाव खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि मित्रजोंटआ मिशन 100+ नागारनानै मिशन 64 आव नांथाबदों। मख'नो गोनांदि कंग्रेस आरो इउडिएफनि गोबांसा देरहानो हाथावना बिजाथिफोरखौ बिजेपिआ कन्टेक्ट खालामदों आरो फोनांजाबदों होननानै खौरां मोननो हादों। रिपर्टनि बायदिब्ला इउडिएफनि सा 8 आरो बिसायख'थियाव देरहागोननि इसारा थानाय कंग्रेसनि गोबांसा बिजाथिफोरखौ बिजेपिनि बिथिंनिफ्राय फोनांजाबनाय जादों। ओरैहाय कंग्रेस इउडिएफनि महाजोतआबो ओरैनो जिरायनानै थायाखै। बिजेपिनि हर्स ट्रेडिंखौ होबथानो थाखाय मित्रजोटआबो माखासे बिथांखि आरो आदब खायदा बाहायदों। आसामावबो फिन कर'ना सन्देरनाय एबा कर'नानि नैथि दोहौनि गाग्लोबनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा मोनथाम गोदान कभिड-19 प्रट'कल फोसावदों। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबारखालि खौरांगिरि मेल खुंनानै कर'नानि मोनथाम गोदान प्रट'कल एबा गाइडलाइनखौ फोसावदों।
आसाम सोरखारा फोसावनाय कर'नानि गोदान प्रट'कल बायदियै कर्नाटक आरो महाराष्ट्रनिफ्राय फैनाय दावबायारिफ्रा आसामाव फैनायनि सिगां कभिड टेस्ट खालामदोंब्लाबो आसामाव कभिड टेस्ट खालामथारनांगोन। नैथियाव, रंजालि बैसागु फोरबोनि सिगां सानफ्रोमबो 1 लाख सुबुंफोरखौ कर'ना टेस्ट खालामगोन। थामथियाव, डक्टर, नार्स आरो सावस्रि मावफारिफ्रा पिपि किट मोननाय नङा। पिपि किट गानालासेनो कर'ना बेरामिफोरखौ जोथोन लानांगोन डक्टर, नार्स आरो सावस्रि मावफारिफोरा। मानोना सोरखारा साफ्रोमबो डक्टर, नार्स आरो सावस्रि मावफारिफोरनो कभिड-19 नि भेक्सिन होखाबाय। बिनिखायनो देग्लाय सावस्रि मावफारिया आरो डक्टर, नार्सफोरनो पिपि किट होनाय नङा होननानै रोखायै फोसावदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बे समाव आसामाव कर'नाखौ लानानै गिनांगौ गैया। आसामाव फिन लकडाउन आरो हराव कार्फ्यु फोसावनायनि गोनांथिबो गैया होननानै फोसावदोंब्लाबो सरासनस्रा रायजो-राजाफ्रा कर'नाखौ लानानै सांग्रां जानो थाखाय सावस्रि मन्थ्रिया खावलायो। कुइफ कम्पानिनि उनाव आसामाव थानाय टाटा कम्पानिनि साहा बागिचायाव आलफानि हुमखि। आसामाव थानाय टाटा कम्पानिनि साहा बागानखौ बन्द खालामनो गोख्रों हुमखि होदों फरेस्ट ब्युर'आ दैदेननाय आलफा उदांआ। रिपर्टनि बायदिब्ला, गुबुन गुबुन रायजोआव थानाय टाटा टीनि मावख'खौ थाबैनो गुवाहाटीआव लाबोआब्ला आसामाव थानाय गासैबो टाटा कम्पानिनि साहा बागिचाफोरखौ बन्द खालामगोन होननानै गोख्रों हुमखि होदों। बबेखानि टाटा टीनि मावख'खौ गुवाहाटीआव लाबोनायजों लोगोसेनो आसामनि थागिबि सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननो थाखायबो आलफाया बिथोन होदों होननानै खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि टाटा टी कम्पानि ब्रान्स मावख' आसामाव दंब्लाबो बेवहाय थिसनथाइ मोननाय बांसिन मावफारिफोरानो गुबुन रायजोनि आरो अना-असमिया। बिनिखायनो टाटा टी कम्पानियाव थागिबि असमिया सुबुंफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय बिथोन होदों आरो बेबादि खालामाब्ला कम्पानिनि जायखिजाया सोद्रोमायानो आसामनि जायखिजाया जायगायाव बेरायनो हानाय नङा होननानै आलफाया हुमखि होदों। आसामनि गुबुन गुबुन जौगाखांआरि बिफानजों लोगोसे सोलोंथाइ बिफानावबो कौटि कौटि रां जाख्ल'नायनि अजद ओंखारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सर्व शिक्षा अभियानाव 200 कौटि रां जाख्ल'नाय जादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन सुंद'यै PIL थिसननायनि गेजेरजों सर्व शिक्षा अभियानाव 200 कौटि रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। आमगुरि नबनिर्माण समितिया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बे PIL खौ थिसनदों आरो फोरोंगिरिफोरनो दान बान्था होनायनि मुङाव सर्व शिक्षा अभियानआ कौटि कौटि रांखौ आयेन बेरेखायै बाहायदों होननानैबो अजद होदों। रिपर्टनि बायदिब्ला PIL नि सायाव राय होनानै बिजिरसालिया सोलोंथाइ बिफानखौ बिनि फिन्नाय होनो थाखाय बिथोन होदों। बबेखानि सर्व शिक्षा अभियानाव बे जाख्ल'नाय जाथाया 2011-12 निफ्राय 2015-16 बोसोरनि गेजेराव जादों होननानै अजद होदों। छत्तीसगढ़नि बिजापुर टेकालपुरनि तरमे ओनसोलनिफ्राय हमना लाखिनाय CRFनि कब्रा कामान्ड' राकेश्वर सिंह महाजनखौ नक्सालफ्रा उदां खालामबाय। नक्सालफ्रा जेबो अजद आरो दाबि गैयाजासे कामान्ड' राकेश्वर सिंह महाजनखौ बृहस्पतिबारखालि उदां खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 एप्रिल सनिबारखालि बिजापुरनि तरमेयाव एन्टि-नक्साल अपारेसननिफ्राय एबा नक्सालफोरनि हेंथायै एनकाउन्टार खालामनायाव सा 23 रैखाथि जवानफोरखौ जिउ फोजोबनायनि अनगायैबो राकेश्वर सिंह महाजनखौ नक्सालफ्रा हमना लाखिदोंमोन आरो रैखाथि जवानफोरनि गोबांथार बिबांनि गुलि बारुद आरो हाथियारफोरखौ नक्सालफ्रा लुट खालामना लादोंमोन। बे एनकाउन्टाराव नक्सालफोरनिबो गेदेरथार खहा जानायनि खौरां मोन्दों। नक्सालफ्रा रैखाथि जवानफोरनिफ्राय लुट खालामना लांनाय हाथियारफोरखौबो सावगारि सेबखांना फोसावदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि बुधबारखालि फोसावनाय प्रेस बिबुंसाराव मख'नाय बायदि आरो सोरखारनो खोथा होनाय बायदिनो नक्सालफ्रा जन आन्दलन आरो सोरखारनि सा 2 मेटेरियेटफोरनि जोहै राकेश्वर सिंहखौ मैया उदां खालामदोंमोन। ओरैहाय राकेश्वर सिंह महाजनखौ नक्सालफ्रा उदां खालामनाय खौरांखौ मोननायनि उनावनो जम्मुआव थानाय बिथांनि नखराव खुसिजों लोहाबदों। रिपर्ट बायदिब्ला नक्सालफोरनि आखाइनिफ्राय उदां जाबोनाय राकेश्वर सिंह महाजनखौ देहाया बे समाव गाहामैनो दं। जम्मु काश्मीरनि शपिया आरो पुलवामायाव भारतारि रैखाथि जवानफोरा जैश-ए-मोहाम्मदजों सोमोन्दो थानाय जायगानि उदखारि हानजा अंसार गजवात उल हिन्दनि उदखारि थिउरियाफोरजों लोगोसे सा 6 थिउरियाफोरखौ फोजोबस्राङो। रिपर्ट बायदिब्ला दिनै भारतारि रैखाथि जवानफोरा पुलवामा जिल्लानि
आवतिनपुरानि ट्रायल होननाय जायगायाव साथाम उदखारिफोरखौ एनकाउन्टार खालामना जिउ फोजोबो आरो सुपेयावबो गुबुन साथाम उदखारिफोरखौ फोजोबस्राङो। ट्रायलाव जिउ गोमानाय उदखारिफोरनि गेजेराव अंसार गजवात उल हिन्दनि चिफ इमतियाव साहाबो दंफायो। दायो सासे उदखारि सफियानि मस्जिदाव हाबसोनानै थाखुमानाय दं आरो बे रैखाथि जवानफोरनि अपारेसनाबो सोलिगासिनो दं। भारतनि बारग' क्रिकेटार आरो क्रिकेटनि भगबान बिमुं मोननो हानाय सचिन तेन्डुलकारा कर'नानिफ्राय उदां जाबाय। बृहस्पतिबारखालि सचिन तेन्डुलकारखौ देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्ज खालामदों। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय 27 मार्च खालारनिफ्राय गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै दंमोन आरो बिथाङा न'आवनो आइस'लेसनआव थादोंमोन। नाथाय गावनि मोजां सावस्रिखौ हास्थायनानै 2 एप्रिलखालि देहा फाहामसालियाव एडमिट जायो। बे खौरांखौ बिथाङा टुइटाराव टुइट खालामनानै गावनि अनसायगिरिफोरनो फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बिथाङा कर'नानिफ्राय उदां जायोब्लाबो कभिड-19 नि प्रट'कलखौ मानिनानै बे समाव हम क्वारेन्टाइनआव दं। हादरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव खैफोदाव गोग्लैनाय गोबां सुबुंखौ मदद होनाय खोलाहा भारतनि सावथुन आरो बलिउडनि मुंदांखा एक्टर सनु सूदआ हादरनाङै फिन कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ लानानै जिंगा सिदों। बिनिखायनो बिथाङा सावस्रि मन्त्रालय एबा हेल्थ मिनिस्ट्रिखौ मैखोम खावलायदों दि 25 बोसोर बैसोनि देरसिन आरो बिनि दुइसिनफोरनोबो थाबैनो कभिड भेक्सिन थुनांगौ। मानोना बे समाव 25 बोसोर एबा बिनि बांसिन बैसोनि सुबुंफोरनावसो सानफा एफा कर'ना पजिटिभ मोननाय बांगासिनो। बिनि अनगायै गथ'फोरनावबो गोबां बिबाङाव साग्लोबसारगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।